फाइनालि लोगोफोर दिनैहाय बिश्वकर्मानि फुजा होबाय दहाय फुङावनो ओमफ्राय दा आङो दा सुन्दरिखौहाय लायनो थांसै आरोना अफिसावहाय दिनैहाय अफिसा दिनैहाय दसेल' आरोना माने दिनै बिश्वकर्मा नालाय अफिसा बन्द' बायदियानो होमबाबो थाब लेंहरदो आरो सुन्दरिया गावखौ लायनो थाखाय दा गारियाथ' सुबाय माने कन्टिनिउ सुबाय थाखायो आरोना गारिखौ दाखालिबो सार्भिस खालामखांबाय दाखालिबो बानायबाय माने बेजोंनो गुवाहाटि बायदिसिना गोजान गोजान थांनाय जायोना लोगोफोर शिलंआवबो थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय थांनाय जायाखै आरोना मेघालय खाथिसिम थांबाय ओमफ्राय सुन्दरियाहाय माने सिगां बायनाय स्कुटियाथ' जेनेबा सालायला नालाय दोनबाय न'आवनो आरो बिदिनो 500-600 थांगोन आरो बानायनांगौबा बिदिनो लाइटफोर गैलाना ओंखायनो सालायला आरोना ओमफ्य दा गारि लाइसेन्सआबो मोननो थांगासिनो ओमफ्राय दा सुन्दरियाहाय माने बे गारिखौबो बारा गोबाव सालायानो माने सुन्दरिया कार बायनोसो होनबाय थादों बे मानसिया कार बायनो होनदों आरोना कार बे बोसोराव बायाबाबो बै बोसोराव बायगोन आरो जायखिजाया कार बायोब्ला नैबे स्कुटिखौ बांसिन सालायनाय जाला माने बे स्कुटिखौ दा सालायबाय थाबाय आरो बै गंसे गोजाम सिगां बायनायखौथ' गोथांखौथ' नोंथांमोन नुखायोमोन बे गोथांखौथ' सालायनाय जाला लोगोफोर दा बेखौल' सालायो आरोना ओमफ्राय कारखौ देनां बायोब्ला दा सुन्दरियाथ' आंखौ कारखौहाय आंथ' कार रोङा नालाय दा उनावहाय बिदिनो सोरखौबा गोरोंफोरखौ लाहोनानै फैसा होनानै आंखौ सालायहोनानै बिदिनो अफिसाव थांनाय बहाबा बेरायहैनाय बिदिनो कारजोंनो थांगोन आरो लोगोफोर सुन्दरिया बिदिनो 7 लाख 8 लाख 9 लाखनिखौ लानो होनदों बिदिनो दामि 18 लाख 19 लाखनिखौ लाया बिदिनो 6 लाखनियाबो एसे फिसा जायो नालाय बेनिखायनो जोंनि आदैनि बादि 8 लाख 9 लाखनिखौ लानो होनदों आरोना लोगोफोर दा गारिया बेखौ सालायबाय थायो दा हेलमेटआथ' आंना अलरेडि थाखायो ओमफ्राय कभारावबो बिदिनो सिखा बायदिसिना थाखायो आरो दा गारिया एकदम बिराद मैला नाङो ओरैनो गोजान थाङोना एकदम दैलि सुनांबाय थानाय जायो नै गारिया दैलि सुनांबाय थानाय जायो माने कारखौ उनाव बायगोन आरोना नोंथांमोना जेब्ला नुयो माने आं सिगांबो बुंखादोंमोन सुन्दरिया स्कुटि गोदान बायनो नागिरदों होनना बुंदों दा नोंथांमोना नुमारबायानो मास मोनसेनि बारबाय आरोना बे स्कुटि गोदाना ओमफ्राय नोंथांमोना कारखौबो बिदिनो नोंथांमोना बिदिनो बेरायबाय थानाय बहाबा थांनाय नोंथांमोना नुबाय थागोन बिदिनो चेनेलखौ आंनि सानसुमा नार्जारि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै आरो आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामहैबानो नोंथांमोना जे सुन्दरियाबो नुजागोन आरो माने कार बायबासो सुन्दरिया नुजागोन आरो लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ फल' खालामनानै ला आरो नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै ला बिदिनो नुबाय थागोन आरोना लोगोफोर बिश्वकर्मानि दिनै भिडिअखौ दिनै फोजोबनाय जासिगोन लोगोफोर नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै गालां बिदिनो सुन्दरियाहाय माने कार लाबानो माने गाहाबो ब्लगाव नुजासै आरो लोगोफोर